Hello logoफोर खुलुमबाय हे इदिनो आमसं इन्ट्रोआलाय hello लोगोफोर खुलुमबाय जादोथ' Hello everyone खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय नै दायो जोंहा फुंनि ओंखाम जानो थाखाय मैगं लेमगासिनो आरोना बिथिं हौवाया आलु लेमगासिनो दङ लाइजों एवना जानो थाखाय ओमफ्राय नै बिथिंजा मालाय गाजर सुकिनानै दोनखांबाय आरोना हौवाया गाजर मटर सामब्राम बानलु एकदम लगायखाजोबबाय संख्रिल' लगायाखै आंबो जानायानो आलाय सिलाय मैया जोङो पिकनिक जाहैदोंमोन नालाय ओमफ्राय जि आलाय सिलाय जानानै दङ फुंनि ओंखाम जाना लाखांनानैसो सुस्रांजोबनोसै आरोना मैगंखौ सायनानै लाग्रोनोसै लाइ मैगं जाबाबो हायालै ना लाइखौनो ओंखाम मोनबाय लोगोफोर आलुआ दरनिमा जागोन दे आलुखौ बारा होआहाय दरनैयानो जागोन दरनै दरथामानो दरनै दरथामानो दरनैल' लेमदो जागोन दे गिदिर गिदिरबा आलुआ ओरैबायदि आलाय सिलाय जाना दं टेबोला नायलाय मैया पिकनिक जानो थांनानै एख' साफा खालामनो मोनाखै हरनि ओंखाम जानायनि थोरसि हरनि ओंखाम जानायनि थोरसि ओमफ्राय आरो मैयानिबो सुन दङ सेका फिसायाव थाखाय नागिरनाय फटाफट साय रोले एक्सेल मारि खाना ओंखाम फैदो इदिल' नोंनियालाय ब्लग बानायबा इनि अनगायै एख' गैखाया नोंखागोन आरो मोसा बाथ्रा इयो मोननाय नामा नायनाय नोंना मेगन दंना गैया मोननाय ना मोनाखै नोंना मेगन दंना गैया गोमोसो मारैबा होजायो एख' नङा मा जानोखाय मोननाय सोननाय जाजोबगोन आं ले ओइ लाइ बिलाइयानो माबा गोमो मोखा गोमो जायो नामा अबेबा मोनहांदो गैला ओमफ्राय लाया मुथासेल' जाबाय दे ओंखायनोथ' होजोब्बाय आं आलुआ सुना लाखाबाय मा सिलि मानसि नोंलाय सारायबो सुनाय गैबावानो बाप्पाबो मैया थारुनजों संनाया फैबायलै सुवाखैनो बा एख'खौनो जाग्रोनोल' आथुर जायोबा नोङो मा नांगौ मटर होना हो माला थांगोन आंलाय मावो माने नोंनियावनो हायो साराय गंसे फैयो जमायलायनाङा नङा मैगंखौ एवसोमनो नागिरदों आङो सुगा आंनाव सिदेर होनाङालै बुंखांबाय आं दाखो नोंसो लाबो होनबा लायालाय ओइनोलै माबा आं दासो नुखांदों गोजांबाय दं ओरैनो आं गावसो साफानो बिदिनो dongkol mana sih nomor kalian nanti dulu Bismillah benar lah mau. Jangan lupa nongki, like, sabrang bandung tuh ngapain itu? Nanti bang sari dan ini. Aku saya apa suli, nengja kasih, aku jalan ke sini. Kita jalan baik ya kalau baik. Nih. Alwa. Jangan deh. Baru terus kosong. Jangan. Layak. Blog banan itu nggak banan itu nggak Garbajwng dankla udah kan. Kameramen kan dankla na gimana nih sur kamera menang sih. Jadi nggak lor kotor kok. Nilai kep mozang gep nih. Sekarang tanjupnya nih kita lapin, jangan blok kan dan kenang sih.
Bikin खालामनायाव खस्थ' जायो दे मोनाखैनो जाबायलै जाबाय थायो दै होनोसै आं माने दै होनजासिगोन एसे इनि दैजोंनो फोननो हायो ओहो इ रानग्रोथो इनि उनाव होगोन आङो दैखौ मा रानग्रोलायनायलाय नों संग्रा ना आं संग्रा आं संग्रा नों जाग्रा गोथाव जागोनखौ आंसो मिथियोना बोरै संनांगोन इ दैया रानबाथाय एसे दै हरफिननानै जाबाय आलुआबो गोरलै नालाय थाब मोनगोन माबा मोनसे जानो लुगैबाय दं बिनो गाख्लायबाय आं माबा मोनसे जानो र' पापर नङा आं बेखौनो जाना होनोसै दै लोंखाबाय आंहा दै लोंबाय आरो ओइ संख्रि गोनांखा आं हरनाय मोनसे जानाङालै ओंखाम उखैदो दासो सा जासिनो फैफ्लादो एफा जालांबाय नों गैयाव मिथिनाय मिथिनाय माबा होमबा नोंनो आं बिसिनायाव होजोबनांगौमोन नोङो आं सासे उनाव मिथिदों ना सोबादो आयदै बिस्कुट जाखाजों नामा सोबानो जों मानसिफोरा साबाथाय बिस्कुट जानायाव माबा मोनसे जानायाव जि मोदोमला जोब्बाय दुन्दिया दंना गैयाथाय दङ दिनै आङो माबा मोनसे बानायनानै जाथारनो लुगैदोंमोन खिन्थु खामानि दं थोरसि सुनो दङ मा वा हांख'नो हायाखै माने थावजोंसो जायो नालाय आं जेखौ जानो नागिरदों थाव गैया नों रिफाइनबो लाबोआखै जानो थावाबो खम दं दा सानजौफुआव संलायनांगोन ना ओंखाम ओंख्रि एसेबां फोजोबनानै दोनबा जानाय नङा अरा खम जोंग्रा जादों मालै गेसखौ फाहामनांगौ नोंसोरो इ मोनसेया फिसा जोंखायो बिस्कुट जाथाराखै आं दिनैसो जादों एवनो रोङाबा मानो एवो नायफै जाबाय थायो गासिबो ना र' आलुआलाय गोरलै नालाय मोनखागोन ओमफ्राय दा बे माबायासो दै हरगोन नामा दै हरबा गोथाव जागौमोन गोरलैबा बेखौनो बारा होनानै एवो दै इसे मा होनसै एख' गैया लाइ दं आलु दं माबालाबो दैया फिल्टारनिया इयाव दं फिल्टारनि दै खम जाबाय हे सर एसेबो जानाङा मालाय एवनाय सेनानै एवलायलायो गोथाव जायाबा नोंखौ होखागोन आं ना मोनाखै जानो नायाबालाय बोरै मिथिनो ओंख्रियानो मोनदों मोनबाय आलुआ लायासो मोनबाय होनबाय मोनाखै मा एख' रोङा जाबाय दे होमबा खुरदो मोनसे फैदोहाय ओइ थांबाव खनाखै माने एसे खनाखै थांनो होबाय दं नोंनि ओंख्रि ए भिडिअ दं लांफैबाय ओंखाम जानोसै लोगोफोर फुंनि दासो आरोना ओंख्रि नांनो नाङाखै गाजरा आं जायाखैनोबालाय बोरै मिथिनांगौ जाखो 12ता जाबाय दासो फुंनि ओंखामफ्राय सोमजागौमोन आङो दा गाजरखौ लाना लाबाय प्लेटानो फिसासो नायनो र' आङो मानो सोमजानांगौ जाखो लाइखौ निस्टार नुना ओमफ्राय आं जानो हायासै रोसि गैया पापरा हरा आंबो मोजां थाथेर होनबा आं सोलाबा सेम खालामगोन संख्रिखौनो होआसै नामा दं होदो एसे खम जादों एसे खम जादों खाथि दे ini jangan